खायबे जों फरेस्ट गेस्ट हाउस जिन्जार रुंक्लक आं दे छलिया आफर आं तंगो मंगल तंगो चिन मंगल जितेन देवरमा तंगो बिसिकते तंगो सिंधु जमाते तंगो ते महाराज तंगो आफर बगसे जाक बने फार्स्ट ऑप्शन ताम सामाने बसाओ एक नंबर आं आईपीएफ तो फाइ हाफाय खांखाय दरानो कासे इम्पोर्टेंट पोस्ट मारनाय रिनाय तै बसाओ आना निरक सेम नि प्रोजेक्ट खायनाय सेम प्रोजेक्ट जों गसे जाक बने फार्स्ट ऑप्शन आं आईपीएफ तो फाइ हाफाय सिनाय आईपीएफ फाइव ने परेवा नोजनो इम्पोर्टेंट कासे पोस्ट रिनाय ते बनो सेम प्रोजेक्ट माखायनाय सारे जाक एक नंबर दुई नंबर ताम साकाबो दुटा ऑप्शन ओ खेपेबो जेखबर जों आईपीएफ तिरो गोबां सीट नागै नरबा बाचानाय बनि निजि कक बाय जों 22 टा सीट बाचानाय जों चितिर हखा दिल्लीआव आं दि थांमालाय जेपि नाद्दा बाय आबो बनि कक बाय नरक गोबां सीट नाय बाचादि बाचा हांखाय आं कैंपेन खायनाय नरनो बागै ते आं रां बरेनाय अकक साव आनो सिनिया जों खरक बातंग तिन नेता नों बरन बसंनायदि अकक बसाव नों गोबां सिनि नाय बादि नों आं रबाय तंनाय 22 टा ऊपर नो बाचादि गाहाम को तेबो सावबो जदि सिनि रक कम सीट नाय बाचा हांखाय आंनि रबा करै बसामाखाय जेखबर ताकलाय आनसलिक दल जों एडिसि दखल खायनांनाय सीपीएम या कांग्रेस या बीजेपी या आनसलिक दल जों जेखबर दखल खायनांनाय आबाङै जों गोबां सीट नाय बा बाचा नांनाय बसाजाक आबाङै जों एक बছর सिगां अब एक बছর सिगां कक जों जेपि नादानो चिठी रयखा जोंनि महाराष्ट्रनि कक बाय आं दे थांनि सागा जों 22 टा सीट बाचानाय अब बनि नाहरमोन ओहाय कक थार्ड नंबर दाम साका इंया हांखाय जों दरेसे बके थार्ड ऑप्शन जों दरेसे थानसां लायमालि हांखाय बसाका निराव बाचादि आं बाचानाय ते निराव बाचा जागा आं बाचाया जे बीजेपी बाचा जागा आं सीट बाचानाय साव वो कौबे थांखा लास्ट सके तमंगा जों एग्रीमेंट नक लुखा जों फाइल सलाय माने आ फाइल जों दाखनाया फर अबाउट डकुमेंट जों तंगो बनि सयगना काका एनसी देबनो सयगना आटाम साकाबो अब हायरक दे सत्य कुबुई अब ईश्वरनो जवाब रनाय पब्लिक जवाब रनाय बतो कगनार गया सुद आना सिनिया ने पातालम कगनार या बनि को बसनो साका आं 2-3 टा सीट बाचानाय अब बकक सामानि ता उल्टा कक साइ दंखा तैबो सावबो ओनलि आईपीएफटी एंटीबार मथा जों कनै सिंनाय सावबो आरो कोन आईपीडी करै और पाताल करै केबो करै टीएसपी करै आं बरनो आनि मथा दाय रबायनाय हाफानाय बरो ओ कक साजाकबो एक बाबथिन एग्रीमेंट दङ नों जों फुनुंनाय ओनलि आईपीएफटी एंड मथा तिबार मथा खायसे जों एलायन्स होनाय दुइटासि तै बाद बाकी बखे बरनो आं कयनाय बर जतनो जिन मथा फाइ हाफाय दिनै खादि खायमाखाबो बो साबले तिन एग्रीमेंट दंगो तेबो दङ तिनि बसाका जों एलायन्स हांखाय जों 3 जन नो अजागा अबाव नंनाय कोर कमिटि मेम्बार नाय एनसी देवर्मा महाराज प्रदीप किशोर ते आं जों 3 जन से आरो कोर कमिटि मेम्बार जों कथा सारा जों केबो पलिसि नाया केबो डिसिसन नाया बसाजाक तिनि एग्रीमेंट दंगो अब जों चिठी फुनुंनाय जों 3 जन कोर कमिटि मेम्बार जों एलायन्स माने फरायसाबो जों जखन 19 तारिख जों जखनते जों फाइल सलाय लायखा सयरि लायखा आब्रा असुये दं तेबो सावबो आईपीएफटी एंड तिब्रा मथा जों 2 जन छि 2 पार्टी छि जों एलायन्स बाचायनाय ते केबुया जर बर फाइल मसो हांके बरनो आइन पितरावनो बरनो तिब्रा मथा फाइ हाफाय दिहिं बर सानाय साव बत्रायबो खलाखेना अब बनि पर जों सागा हायनै जत बरनो जों सबाय पैबैनाय बर तिब्रा फाइ हाफायनाय तिब्रा बाय आईपीएफटी जों एलायन्स नाय बत्राय खाय किन्तु बो बिधान हलसनो कौना रमालियाना पातालो बत्राय खायखा आं सायमानो टीएसपी बत्राय खायखा बर देरखाय अब बनिपुर आं सायमे बताम खायखा ओ कक बसाजा जिन एग्रीमेंट जों खायजा आरो बिसि दङ जे ब एलायन्स नाय माने अमन तीन कारण दङ जों 3 जना जों कोर कमिटि मेम्बार जे डिसिजन मेकिंग पॉलिसी मेकिंग जों 3 जन सालायगै जेखुनु जिनिस जों सल्व खायनाय जों नखा आफ्रो महाराज बब थांबायो बाबो दिल्ली अब शिलंग अनिमेश सांनाय रेखा
जोंनो बोसिंया फटे सिंगले बसाय देखा 5 तारिखआव माने ने जॉइन गैदरिंग नाय जोंनो साया किन्तु एग्रीमेंट हाया बोले आरो तो जों महाराज आं जों कथासी जोंनि माने पलिसि मेकार कोर कमिटि मेम्बार जोंनो सायागै महाराज सायागै बाहायख्लाय अनिमेसले 5 तारिखआव मीटिंग ने बसाय देखा अब प्रेस कॉन्फ्रेंस खायो जोंनो सावग्रादि जों आजो सालायनाय फैदि जों आजो सालायमा बकरै जुक्तिबुद सालायमा करै बावचोनो टेलिफन बखायमा करै हठात खाय बतमा चमा ब खायरिखा 5 तारिख बरो जॉइन गैदरिंग जों अबाक नांखा आं मारो सिङावखा महाराज बफाखा मा खायखा कक तो तमानि नों बाय जों बाय सालायसि प्लान खायनाय तार बफोर खायनाय खायदा जों सालायनांनाय नों 24 दिनाव थांगा गाहामको आपलो जों जॉइन अब जों एडवांस जों साजा प्राय ने एक मास सिगां जों आबो 3 प्रग्राम दंगो आरो नों जॉइन खायबायखा ताव कताले प्रग्राम खायनांखाय जों कोर कमिटि मेम्बार दंगो आं दंगो एनसि दंगो नों दंगो जों कथासी अबनो जों साना दरकार गताम जों कथा आजलाया नों साइडे मान बबसा आं सासाव मैया ओंके अमा हायख्लायै अनिमेस चैलेंज खायखा पर बतनाव साइमोन ब्लै बाजी ब्लै कक गोनां कुनो अब ग्रै जोंनो बोसिंया ए ओमागा बतनि हठात खाय ब दिसनाखा आं मरो संका अबायखा मान अबायख्लायै तिनि आं साका जे जेखुनु सामख्लायनो हाखाय गुबुय बाय कथार बाय सामख्लायलायनाय अरकेबो ने ताताल फागे सागै अब लं लास्टिं खायनाया जों खोनाका महाराज कापमानि कारण दंगो बसुंनो मानलिया बनि कक बखादालिया बनि कदा कदा बर थां हाबैखा आं खा साइमानो महाराज अनेक दुख नां दं साइमानो ताङै बनि दल बनि सांग बांग जत्तनो बनो तानि सानाय बन उल्टा बाला सागै कक समानाय मानसि आं बिहास खायो महाराज ताखन बाना हामजाव आं पहिले साइथां काबले सारा त्रिपुरा राज्यगो बनि बंधु जदि 10 जन दंखे आं खरे खबजागनाय आं मा ट्राइ खांसि नगै फाइगो ब मानो नुकजाक आं बन बसिके हामजाक बनि बुमा अनि महाराम बिबु देवी आं बसिके हामजाक बनि बुमा थैथांका बुफा आनो कबाग काबो आनो बसिके हामजाक बनि बुफा ब साइमानो किन्तु कतार माजार फाइयै उल्टा पल्टा बर फाइयै बनो बलाय करे थंफैगा क काहि रेबा बागेर नामे ख्याल खाय हमहाय बागेर नामे ख्याल खाय अमाय नबा खेबरो ख्यालंस बन अंग्लम दम खेदाबो आं पहिले सागाबले जे एक्स बास सिकां टिबरलेन कुलनाय तको बस गिदा टिबरलेन फु एक मास सिकां से बसागो गुर बिरोधी टिबरलेन बिरोधी तेकासे कक बांला इसामा मोजामाखा 10 चक्र भगवान बुद्ध महाय 10 चक्र भगवान बुद्ध भगवान पइन्दसि कबर मा थांगो बुद्ध मा थांगो बने बनो गुरि सयतान कक साखा हांगलाय बरो साइजों सि मताय हिंगाय ते बने गाना गानि जजो सि सयतान संगाय 10 चक्र भगवान बुद्ध महाय ब भगवान किन्तु ता बुद्ध मा थांनाय तांगै बरि सांगो बांगरो जेबोनो प्रेसार हायखा जों साइमानो बनि साब दल दं बन साब दल दं नायदि बन जोंनुगो बन रेकर्ड नायदि ट्रेक रेकर्ड नायदि आंबो मुं खुलिया पाब्लिक को पर इमेज बुसु तंस नायदि बो पाब्लिक ताम खायखा नर जो साइमानो अनंत देबर्मा लोकसभा गो बसुं बाय तंमानि बसाका बसि बुधबा थानाफु लोकसभा गो बतिकरा जों आंसा बुकसं सालायगा चिनि इलेक्शन कमिसन सालायगा नोंल अखरांखा बोले ता जवान जवान बालाय तंखाय प्लस आरो अमतो लोकसभा इलेक्शन तो और ग्राम पंचायत चेयरमैन हैया एडीसी नि एमडीसी हैया नों दिल्ली मा थांनाय मोटामोटी फिगानि बराव नांगौ अब बके आरो बो थाइ दंगा बन टिकेट मारिनाय लोकसभा गो बस कन्टेक्ट खायनायखौ ओंका जों सालाय आं साइजों या जों पाल सालायगा आरो बो टिकेट मालिया एप्रिल थांबायगा अनपारि थांबायगा अमाय खलाय जे नि आइन पिटि भाइ काखा बनायदि आरो बो टिकेट मालिया काउ फायगा आइन पिटिनि आरो आं ताबो खोनाबाय दं बिजरा खालामबासो बो सेदाय दं दिनै आजि बर'ल दिनै कयटा पार्टी सलायखा पुलिस सीपीएम दंमानि एप्रुव फायगा नि टीयूजेएस एप्रुव फायगा नि तमसानाय आइन पिटि बोरैबा एनसीटी बोरैबा ताबो आइन पिटिं फैवखा तेतिप्रा मा थांफैखा একটা জীবনও
सय सातटा पार्टी सोलायनाय आबाराव जों बिहा सोलायमानाय जाति जाफानि बागै बोरैबा दाखौ बोखोराव ते कमा कक्तब आं सालिया आं अमनो कमा सानाय जेब्ला कुबुई जेब्ला खारय सामुंदांनाय बर जयनाय हायने सागा सागा नाव बारो फायै ब नाव बारो उरि थांनाय तसन हामबाय खुलुमबाय।